आंखौ बयबो लोदोनग्रा र' हामख्रें जानोसै आंबो सेक्सि भिन्दि फिथाइ बायदि जानोसै आं साला आंखौ बयबो जोगोनार फिथाइ मुदुर फिथाइ है दाउलाफोराव गाबबाय थायो माबा सानसे बाथिं सिख्लाफोराबो आंखौ लोदोखाय बयफ्रेन्ड मोनाखै होननानै जि बासियो आंहा लोदो मालाय आइया गोथाव गोथाव संना होनायखायसो आं लोदो जादोंना बेखौनो मानसिफोरा मेगन जायो हामख्रेंफ्रा आयौ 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 मानसि गाज्रि बे हामख्रेंफ्रा गाव गावनि बिमाफोरा गोथाव गोथाव संना होआ नालाय मालाय संनायखौबो मेगन सायो मालाय गोथाव गोथाव जाना लोदो जानायखौबो नैबे फान्थि गेलेयाबो हामख्रें जानासो गारगोन आं मास मोनसेयावनो नायबाय था एक्सारसाइसखौ नै दानो स्टार्ट खालामसैयानो आं र' इउटुबावनो नायनोसै आङो माबायदि खालामबाथाय माबा जायो हामख्रें जायो माबा फेन्दा फुवारनायसो खोन्थालाबायबायहाय है फेन्दाफ्रा गावबालाय बोरै जानांगौ जाखो र' होनबाबो हामख्रें जानायनि खोथा ना गावबा गावथोंसो खालामना नायनोसै आंबो साबायनो माथो साबायलै फेन्दा फाननायाबो अरजाफिनगोना अरजाफिनलाबा आयु सासोबायसो माथो गिनाङा डन्ट गिभ आप दुमफाव नों हाथारगोन हामख्रें जानानै सेक्सि जानांगौ नङा भिन्दि फिथाइ बायदि सानाय सुनाय भारनाय जाय दे जुजि दुमफाव दे हागोन नों बासिबाय थाग्राना बिसोर र' फेन्दा फुवारनानै आखाइ फुवारनानैनो आङो एक्सारसाइस खालामनानै लोदोनिफ्राय आं रानख्रें जायाबा दुमफाव नङा आंनि नामाबो एसे मा एसे खस्थ' मोनदोंलै आयु आयु आच्छा आं सोरनि थाखाय हामख्रें जानो नागिरदों ना सेंग्रानि थाखाय ना सिख्लाफोरनि थाखाय बा कनफिउसलै आंबो दै आयु फेन्दाखौलाय माथो आंलाय फुसेबनोनो माबानो हालालै आयु आयु बोरै सिखारबावनो आं मा जाबावखो आयदै साजोब्बाय आयु नोंखौ मा खालामनो जादों बे सिखारनो हालालै आङो आं सेक्सि जानो नागिरदोंमोन आं एक्सारसाइस खालामनो नोंखौ फेन्दाखौ फुवारनानै आं गोजौआवनो माबाफिन नामा गावबायसो नामाथाय दाबा फेन्दाबाबो ज' जाफिनगोन जाफिनलायो आं थाबायनो हागोन नालाथाय आं हेल्प खालामगोन नोंखौ दुमफाव गिनाङा सोमसेसो माथो सरि दुमफाव आंनि थाखायनो बिदि जानांबाय नोङो ना आंसो नोंखौ लोदो होननानै बुंदोंमोन ओंखायनो एक्सारसाइस खालामदों नङासै नोङो दहाय मा आं नोंनि थाखाय एक्सारसाइस खालामाखैथ' आं गावनि थाखायसो खालामदों लोदोदो देहाखौ आङो हाथारला आंबो बांद्राय लोदो मोनथारबाय आङो फेन्दा साजोब्बायलै माबा थिखांदो आंखौ दे सिखारदो हागोन दे दुमफाव नोंलाय हाखायो खामानि गैखाया दा सरि दुमफाव आं नोंखौ रायफ्लांबाय अमारा जानो थाखायनो आंखौ निमाहा होदो दुमफाव जाम्बिलाय बेखौनो निमाहा बिलायनांगौ जाबाय आरो नों जेबोखौनो खालामखायाखै मालाबा लोगोफोरनि गेजेराव जालायखायो दे नांलायनाय होनलायनाय थाखायो लोगोफोरनि गेजेराव नांलायनाय होनलायनाय थायाबा लोगोआनो नङा बे दुमफाव नोंमा एसे मोजां दे होमबा सानैबो हेन्डसेक लालायदो दासो जादों दा बेस्ट फ्रेन्ड फरएभार ओमफ्राय अमा राजा दाउलायालाय मा खबर गैला जेबो गैला अमा राजाजों गारबाय आं बेखौ नंगौना नङाहाय गाबोनो गलेफिनाबानो जाबाय नों सोमस्रि बादो बेफोरखौ थ' जोंहा बेरायनो थांनोसै होमबालाय आच्छा आं दुमफावखौ मोनमारगोन ना मोनमारलाब्रा बे जोनोमावलाय बुजाबावनो गोसो जादों नामा साला हेब्रेल' बुंबाय थागोन हिनजावफोरजों बुजानायाबो मोनसे टेलेन्टसोब्रा सब मानसियानो हिनजावफोरजों बुजानो मोनो नामा हौवाफोरखौ हिनजावफोरजों बुजानाय खोनाफेरदों नामा खाफाल नांगौ खाफाल दुमफावजों बुजानो मोनबायथाबा खाफाल गोनांसो बाथ्रालै बे राबननि खुगायाव राम नाम नुदों बे आखाइखौ नुदों दानो ना थांखियाव होगोनलां देलै दे बांद्राय गरम खिथि माबा नाजाबानो जाबाय दे मोननो बानाय माथिक दावरायफोरसो माथो बहा बिरलांनो नागिरदोंलै बादुला सकआव थांनो नागिरदों जों नोंसोर मा खालामबाय थादों बेयावलाय जोंलाय आरो मा खालामनो थाम्फै बुथारलागासिनो आरो माथो सोमस्रिजों अमा राजाजों ब्रेकआप जाबायबालाय मानो नांगौ नोंसोरनोलाय आइया उरा बाथरि मोनदों नालाय उरा बाथरिफोरखौ फोसावफिनदोब्रा जोङो खोथायालाय माथो रावबो फेजेननो हाया नोंसोरखौलाय होमबालाय माथो अमा राजाखौ बुजाया मानोथो अमा राजाखौ नोंसोरलाय मोजां लामायाव लाबोआखै अमा राजाखौ बुजानाय उल्थासो जोंनिसो बिफा जानो नागिरो बियो आंथ' बेखौ दाउस्रि देलायजोंसो बेरायफिननाय नुदोंलै मैया बेनालाय मा गोदान बाथ्राखायनो माबा मोनसे खालामनांसिगोन अमा राजाखौ जानाय नंला बे बांद्राय सिख्ला बेखौ माबा मोनसे खालामनानै दद्र खालामनांसिगोन बेखौ माबाफोर आइडिया दङ नामा नोंहा आइडिया मोनसे मोनबाय आं आइडिया नोंसोरनि हेल्प नांगौ बमब्रमा आरो सन्थला खाजोंलाय बायनांगौ नामा आंबो दं बिदियाव आंबो नङा बे बारा बेबायदि नङा होमबा दुमफावखौ रायथिना होदोब्रा आंनि थाखाय खालि
खालि नों हेल्पल' खालामना होग्रोलाय नोंखौ उनाव हेल्प खालामफिनगोन जोङो ए बुं मा हेल्प नांगौ हामारगोनथ' नोङो आरो हाखानांगौबो नोङो बमब्रमा खामानिखौल' बुंलाय आं मावनो हायो जेबो खामानि गैयाथ' आच्छा फावसायफिनना आख' नङाबा दुम्फाखौ मोननाय नङा देलाय नोंल' बुंलाय बे बमब्रमाया हायो मा खामानि दं खालि हिनजावल'सो फटायनो हायाखै बे बमब्रमाया बाखि सब टेलेन्ट दं आंनाव दुरलाय जानांगौ नों दुरलाय हाय मा दुरलाय बेलाय माने अमा राजायाथ' हिनजाव फावाथारना बेनिखायनो नोङो अमा राजाखौ दुरलाय जानानै माबानांगौ आरो ना लाइन मारिनांगौ आरो मा गोदाव सोरावलाय जाले आङो माथो सोलाबानो खोन्थालाबायलाय आयु हानाय नङालै आं जाम्बा नोंखौ हिनजावनि गस्लासो हिनजाव बायदि देलायनोसो खिन्थादों दा नोंखौथ' एकदम हिनजाव जाथारनो खोन्थायाखैना देन्जार समायखागोनलै आसोलखौ स्वादसाला नोंसो हिनजाव मोखां नोंसो हिनजाव जानो समायो सनजलाखौ नाङा नोंखौसो पारफेक्ट नोंखौसो मोजां नुगोन औ नोंखौसो बांसिन मोजां नुगोन आरो नों स्मार्टसिन ना बे खोथाखौ हले करेक्टखौनो बुंबायलै नों हाफं आंथ' स्मार्टखा बिदिबा नों दुरलाय जाना राजि दा दे ना बमब्रमा प्लिज नोंसोर हेल्प खालामाबालाय सोर हेल्प खालामनो आं दाबो अमा राजाखौ बावनो हायाखै गाबबायसो माथो बेनालाय गाबना आरो गाबबावगोनसो बियो बेनिखायनोथ' नोङो थाबनो दुरलाय जानानै अमा राजाजों लाइन मारिहैदो आसोल हेल्प खालामना होदोब्रा दुम्फाखौ मोनगोन ना नोङो हेल्प खालामबा गावथ' जेबो उदायखायानोसै हालाव थां मैयाव थां मालायखौबा हले एकदम दे जाथारगोन आरो इयो बुं मा खालामनांगौ आं गाबोन जोंनि रुमाव फैबानो जाबाय मिथिबाय जागोन दे उपायथ' गैखालानोसै रेडि जायाखैना बियो बमब्रमाया दाबो बमब्रमा ओंखारबोदो माखौ लाजिखो नोंलाय मिस दुरलाय मा एसे मोजां नुदोंहाय आयु बमब्रमा मोजां नुदोंसो होनदों नोंसोरो आंखौ बेबायदि झामेलायाव खोख्लैनानै आं मोखांजों खिथिनो हालालै बिदिब्ला नोंलाय अमा राजाजोंलाय बोरै फ्लार्ट खालामनो दे हायो दे लाजिनांला नोंखौथ' रावबो बमब्रमा होनना सिनायाखैना दुम्फावा मिथिबा मान सनमान थांजोबगोन ना दुम्फावा मिथिया र' दुम्फाखौ लिंहरनो फैगासिनो दङ खोमा बियो कलेजनिफ्रायल' लिंहरनोसै आं इखौ मा आंनि नाम लादों नामा सोरबा सफैबाय नोङो दे मोजाङानो जाबाय आयु सोर जाखो बेलाय फुथ्ला बायदि गसंबाय थानाया सथाम फाख्रिख्रिनो आं दुम्फावा सिनायासै दांहाय मोजाङानो जाबायहाय सिनायिया बियो जोंनि लोगो दुरलाय मालानिफ्राय उजिब्रबखाय माथो खोनाफेरथाराखैमोन आं फेसबुकनि लोगो फेसबुक फ्रेन्ड ओमफ्राय मानो थाखाय खोब्बाय थाखो बेलाय आं लाजियोहाय मा लाजिलायो सथाम फाख्रियानो हामाहाय दुम्फा मानो इदि नोङो आं सथाम फाख्रि नङाहाय मा आं दुरलायसो दे नों दुरलाय दे नों सथाम फाख्रि नङा आं बुजिबाय दे सोमसि मानसिखौलाय मा हौवाथां माथांसो नुलाबायखांलाय है बिदि होना खायसे हिनजावफोरनि मोखांफोरखौ हौवा बायदि नुयोना बेनाबो बेबायदिनो आरोहाय मिथिलांलां मानसिखौबो सिनाया आं माहासो नुलाय लांबाय आङो दे दंबाव नों थाथ'दो दे अमा बेदर संनानै दोनदों नोंनो जों बेरायनानै फैग्रोनि दे एसे खामानि दङ ओमफ्राय औ खामानि दङ बे खामानिखौ मावग्रोना फैनि जे नों थाथ' दे जागोन दे